बे हालामनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो गिबियावनो काजलगाव दख'रा दुलाराय बर' चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय मानगोनां बिथांनि गोथार सिनायथिखौ आङो बिथांखौ दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि सोमोन्दै दान्दिसे बा फंनैसो बिबुंथि लाग्रोनो थाखाय आङो बिथांखौ गुरै खावलायबाय। रंजालि बैसागु लांदां बैसागु बेखौ जोङो फालिनो थांगासिनो दं। दिनैनि जे गिबि हाबाफारि हुका खेंनाय बा गेट खेंनाय बे हाबाफारिखौनो सामलायनाय दख'रा आफाद मानगोनां आफादगिरि बिथां अबिनाश बसुमतारी ब्रह्म लोगोसेनो बेयावनो बाहागो लानो हानाय दख'रा आफादनिनो लेङाइ आफादगिरि आफारिया प्रहलाद बसुमतारी जायख्लं बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां अमर इस्लारि लोगोसे दख'रा आफादनि गासिबो मावथि लोगो नोंथांमोन लोगोसे दख'रा आफादनि सिंनि गुबुन गुबुन दालाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि लोगो नोंथांमोन लोगोसे नैबे रौमारि ओनसोलनि मावगिरि सानसुमै नोंथांमोन लोगोसेनो दिनैनि नैबे लांदां रंजालि जे बैसागु बेयाव मोसानो बा बाहागो लानो नुजाफैनो हानाय दख'रा आफादनि सिंनि गुबुन गुबुन दालाइ आफादनि फंबाय बिनानाव आसाखरि नोंथांमोन गिबियावनो आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयैनो आंनि फारसेनिफ्राय रंजालि बैसागु बोथोरनि जे गाहाम हामलायनायजों लोगोसे बांला गोदान बोसोर 1929 मायथाइनि जे गाहाम हामलायनाय आङो बेखौ जासिहरदों। जोङो मिथिगौ दिनैहाय काजलगाव दख'रा आफादा ब्रैथि खेब जिखिनि रंजालि जे बैसागु लांदां मोसानाय बेखौ दिनैहाय फालिनो थांगासिनो दं। दाबाव जोङो माखासे बिथिंखौ जों नोजोर होदों। जोङो मिथिगौ थांनाय गोदो गोदायहाय जोंनि जे बैसागु मोसानाय बेयो गामि गामि दिनैहाय जेरैबायदि फालिनो लादों बे रोखोमै जायोमोन। नाथाय गेजेर खन्द'आव जोंनियाव ओरैबायदि बैसागु जे फालिनाय बे मोनसे स्टेज प्रग्राम जाबाय। दा स्टेज प्रग्रामाव बिनि जिखिनि उसुबिदाफोर जों बेखौ नुनो मोन्दों। बेयाव जोङो मिथिगौ स्टेज प्रग्राम जायोब्ला माखासे देंखो रोजाबगिरि एबा माखासे जायफोर प्रफेसनेलि जायफोर मोसाखावरि बिथांमोनाल' बाहागो लानानै जिखिनि बैसागु रंजानायनि जिखिनि परिबेस बा जे ओंथि बेखौ जोङो जाफुङा मोनबाय थानायनि थाखायनो आरो बेजों लोगोसेनो मा जायो स्टेज प्रग्राम जायोब्ला जोंनि जिथु मोनायाव बांसिन प्रग्राम जायो हिसाबै जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जाबाय जे लाइमोनफोरनि जे मोनसे उपद्रब बिदि मोनसे परिबेसखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नायबिजिरबाय थादों। बेयाव मा जायो दिनैनि थारिखआव नाइट प्रग्राम खालामोब्ला जोंनि लाइमोनफ्रा मोनसेल' फांसन थिलियाव नायाबालानो खाथि खालायाव जेसेबांखिनि फांसन जायो बे मोनफ्रोमबो फांसनावनो दसे जे नायनाय बा बाइक सालायथिंनानै बेरायथिंनाय बा लोंला जाला माखासे बाहायथावै जि मुवा बेफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे सिगांनि मोनसे जे सारि बा सिगाङाव जेरैबायदि जोङो रंजालि बैसागुखौ जेरैबायदि फालियोमोन जों बिदि फालिफिननायनि गेजेरजों जोङो बेयाव मिथिगौ बैसागु होनोब्ला बेयाव खुनु बोराय बुरै उन्दै गेदेर सेंग्रा सिख्लानि मोनसे फाराग लायाबालानो जिथु बेयो बोथोरनि मोनसे फोरबो हिसाबै जों बयबो रंजानो गोसो जायो रंजानो लुबैयो। खिन्थु जोङो मा जायो बेनि रंजानायनि जिखिनि प्लेटफर्म जों बेखौ जोंनि माखासे जाय बिथांमोना प्रफेसनेलि डेन्सारबो नङा जायफोर बिथांमोना प्रफेसनेलि सिंगारबो नङा बिथांमोना बेखिनि खाबुखौ लानो मोना हिसाबै नैबिदि लांदां बैसागु जुदि खुङोब्ला बेयाव गासैबो जोङो बाहागो लाजोबनायनि जिखिनि स्कप बा खाबुखौ जोङो मोनो। बेजों लोगोसे आङो खावलायगोन जाहाथे जोंनि जे बैसागु खुंनाय दा बे आब्रुथियै जायो बेयाव ओंथि गोनाङै बर'नि जिखिनि हारिमु बे जाहाथे रोखा रोखा नुजाथियो आं बेखौ खावलायदों। दा जोंनियाव माखासे दायो जिथु आं खोनानो मोन्दों रौमारि खुंफुं आफादनि बानजायनायाव बे बैसागु मोनसे खुंनाय जागोन। मालाबा ओरैबायदिबो नुयो जे मेथाइफोरखौ मोसायो जोंनि लाइमोनफ्रा खिन्थु बैसागु मेथाइजों लोब्बाबो गैया नङा होमबा बिदिखौबो जों गोबां नुनो मोनो। दा बैसागु फोरबोसो जिहेतु बाव मोनफ्रोमबो जोंनि मोसानाय मेथाइ खननाय
होमबा बे गासैबो मा बैसागु बोथोरनि जे मेथाइफोरजों लोब्बा थानाय बा बोथोरजों लोब्बा थानाय जानांगोन दा ओंखायनो बेफोरनि जिखिनि फारागथि बेखौबो जोंनि लाइमोन बिथांमोना बिजिरनो रोंनांगोन दा जोंहा मालाबा ओरैबायदि नुबाय हिन्दी मेथाइजों बे फुरा ड्रेसाबो बिदि बर'निखौनो कालसारल' लोब्बा थाया बेयाव मा जायो स्टेजाव डाइरेक्ट प्ले खालामबाय माबाया मबाइला बिदिनो हिन्दीजोंबो मोसाबाय मडार्न मेथाइजोंबो मोसालाबायबाय दा बिदि जायोब्ला मा जागोन जोंनाव मोनसे जे बैसागु फालिनायनि जे ओंथि बे थानाय नङा बे हिसाबै आं खावलायदों जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों जिखिनि जोंनि मोसानाय मेथाइ खननाय जिखिनि जागोन बे जाहाथे बैसागुजों लोब्बा थानाय जायो बेजों लोगोसे आङो जिथु बाव गोबां लाइमोन बिथांमोन दं हिसाबै आङो खावलायगोन जे जोंनि हारिमु नङा होमबा बे हारिमुखौ जोङो लाखिलायनांगोन बाव जोङो जबरदस्त जोङो जोंनि हारिमुखौ जों लाखियाबा गुबुन हारिफ्रा जोंनि हारिमुखौ जिखिनि मोनसे मनक लानाय खालामगोन ओंखायनो जोङो बैसागु बोथोराव जोङो जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्राफ्राबो जिथु गामसा गाननाय आर'नाइ लानाय बेजों लोगोसे जोंनि लाइमोन सिख्लाफोर लोगोसेनो उन्दै उन्दै गथ'फ्राबो जिथु जोंनि जे बर'नि आंगो जे गाननाय जोमनाय जे हारिमु बेखौ गाननानै ओंखारनायखौ जोङो नुबाय थानो मोनदों दा जोङो बिदिनो लांबाय थालायनांगोन आरो जोंना मोनसे बर'फ्रा मोनसे सेन्टिमेन्ट प्रट खालामनांगोन जे बैसागुआव जोंनिनो मोनसे नागारहायै फोरबो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जोङो रंसालि बैसागु फोरबोनि जि हाबग्रा दरखं दोरख्ला खेवनाय बे हाबाफारिया सोलिबाय दा बेखायनो आङो गासैबो जोंनि नैबे दरखं जि हाबग्रा लामा रंजालि बैसागुनि सोमोन्दो लाखिनानै जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां दखरा आफादनि नेहाथारि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानाय एसे सिगाङाव जोंनि जिखि गेट बेखेवनाय दोरख्ला बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि
मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथां सोरांसार बसुमतारी, बेवहायनो बाहागो लाफानो हानाय दखरा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै लेङाइ गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बे हालामनि बे ओनसोलनि गासै गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेवहायनो दखरा आफादनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन दालाइ आफादनि मावनां आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन लोगोसेनो बेवहाय दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बाहागो लाफैनाय बा बादायगिरि फुंबिलि मेगन बुलायनाय बयनिख्रुइबो जासिगोन 2020 मायथाइनि लोगोसेनो बे बोसोरनि बांलानि 2022 मायथाइनि गाहाम हामलायनाय बयनिख्रुइबो जासिगोन गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय नोंथांमोननो जासिगोन। जोङो नैबे रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेलेग्रा फोथार बा देरहासार गेलेग्रा फोथार बे फोथारावहाय जोङो खुंफुंनो थाखाय राहा खालामदों। गुबुन बोसोराव थांनाय बोसोरफ्रामावहाय जोङो काजलगावनि जिनिखि ओनसोल बेवहायनो जोङो खालामबोबाय थानाय जादोंमोन। नाथायबा देग्लायहाय नैबे ओनसोलनि जिनिखि लाइमोनफोर जिनिखि जोंनि जि रंजालि बैसागु जि फालिथाय बिनि जिनिखि मडेल बिनि जिनिखि जि थासारि बे थासारिखौ नैबे हालामाव एसे गोगोमैनो एसे मोजाङैनो फोसावनायनि थाखाय बा फोसावनो गोनांथि दं होननानै जोङो बे मानसिया आलासिफोरनि बिनि थाखायनो नायगिरि बिथांमोनखौ आङो बाहेरायाव जिरायहैथ'नो थाखाय खावलायबाय अननानै जाय थानाय दालाइ आफादफोर फारियै 5 अक्ट' गोदो बर'फ्रा 7 सानसिम फालियोमोन दाबो हयथ' फालिबाय थादों। दा दिनैहाय बे फोरबोखौ दुलाराय बर' फरायसा हिसाबै काजलगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लानानै फालिनो बेवहाय आखायाव लादों आरो गावनि हारिमुनि जि मोनसे थासारि बेखौ नोजोर होनानै बेखौ फोसाबनाय बेखौ सोदांनाय बेखौ लाखिनाय फेहेरनाय बेनि बागै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ मावबाय थादों हिसाबै बे बोथोरावबो खामानिखौ मावदों आरो बेखौ बानजायनायनि थाखाय आङो दखरा एबसुनिसिम आङो साबायखरखौ बावो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं मिजिंथियो जे जाखांबोनाय जोंनि उन्दै उन्दै जे मोनसे इयुन जोलै बिथांमोना बे फोरबोनि बागै मोजाङै मिथिनो खाबु मोनगोन। बे फोरबोआव बाहागो लानानै जे रिंगु दामसा एबा जे हारिमुनि बाथ्रा बेखौ मिथिगोन। बैसागुखौ बोरै फालियो बैसागुनि मेथाइफ्रा बोरै जायो बेनि बागै मिथिलांगोन आरो बे खाबुखौ लानायनि थाखाय आं गासैबो बेवहाय बाहागो लानाय नोंथांमोननिसिम आं साबायखरखौ बावो। गोलाव बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया। दिनैहाय बोथोरा फुं समावहाय एसे मोजाङैनो दंथ'यो। सान्दुङा रायोब्ला खिन्थु एसे आख' फाख' जागोन। गतिके आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैयाखै। देग्लाय बयबो रंजासारदों। गोबाव सम कर'नानि जुद्ध खालामनानै जोङो फ्राय बोसोरनै बोसोरथामानो जाबाय मोजाङै बैसागु रंजानो रावबो मोनाखै। खिन्थु फैयै फैयै देग्लाय मोनसे खाबु फैदोंमोन। खिन्थु बेयावबो आरोबाव मोनसे मिथिंगानि जे मोनसे थासारि बे साननैसोआव बैसाग मासाव जेबायदि मोनसे बारदै सिख्लानि जे महर बेयो जे सिमब्रे फैबाय। बे सिमब्रेनायाव माखासे ओनसोलाव गोबां दुखुबो जिउआव आरो बेखौ लानानै जितु संसार गतिके मिथिंगानि जे आखु बे आखुनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ दङ आरो मिथिंगानि आखुजोंनो जिहेतु जों गोदोनिफ्रायनो बेजों गोरोबनानै जों थाबोदों। बारहुंखाबाबो जों सैज्य खालामबोदों, सिमब्रेदोंब्लाबो जों सैज्य खालामबोदों। दिनैबो मिथिंगाया गावनि महरा जेखि लाया मानो बे मिथिंगाखौनो जोङो बेजोंनो थाफानानै जोङो संसार जालांनांगौनि जि थासारि जों बेखौ सोलोंलांनांगोन, जों बुजिलांनांगोन। दिनैबो आं सानो देग्लायनि बैसागुआव मिथिंगाया जोंनि गेजेराव माखासे थासारि गाज्रि थासारि सोरजिनानै होदोंब्लाबो बे सोरजिनिनो मोनसे इसारा। खारन बैसाग मासाव अखा हायो, बांखा हायो, गोदान मोनसे थासारि फैयो आरो बुहुमाव बे बुहुम बिखायाव सोरजिनि
मोनसे जाथाया सोलिबाय थायो बेनिफ्रायनो जाफुङो दा दिनैहाय नैबे फोरबोनि जोबनायनिफ्रायनो जिहेतु जोंनि समाजा आबादजों सोमोन्दो दङ आबादजों थांनानै दङ जे बैसागु जोबनाय लोगो लोगोनो हाल खदाल लानानै जोङो दुब्लियाव ओंखारगोन जोंनि आबादारिफ्रा आरो बेखायनो बे गोब्राब खामानि मावनो थांनायनि सिगां जे बैसागुजों जों जे रंजानाय गोसोनि बाथ्रा बेवहाय गावजों गाव जोङो फोरमायलायो अनलायलायो गिदिरफोरखौ जोङो सन्मान होयो बे गासै जे सोद्रोम आखुनि जे मोनसे थासारि बेखौ जोङो बे बैसागुआव जों नुनो मोनो दा बेफोर थासारिखौ जोङो मोजाङै जोङो दैदेनलांनो हानांगोन आरो जों बुजिनोबो नाजालांनांगोन साबायखरखौ बावो आरो नैबे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आङो जोंनि बेवहाय बाहागो लानाय देरसिनफोरनो आरोबाव खनसे खुलुमबावबाय गासैबो फरायसा नोंथांमोनसिम आंनि अननायखौ आङो बावहरबाय आरो इसोरखौ आरज गाबबाय जे जोंनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुंसारो आरो नोंथांमोन बयनिबो मदद लानानै दिनैनि नैबे जे बेखेवनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय आङो आवगायबाय साबायखरखौ बावो आरो नैबे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आङो जोंनि बेवहाय बाहागो लानाय देरसिनफोरनो आरोबाव खनसे खुलुमबावबाय गासैबो फरायसा नोंथांमोनसिम आंनि अननायखौ आङो बावहरबाय आरो इसोरखौ आरज गाबबाय जे जोंनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुंसारो आरो नोंथांमोन बयनिबो मदद लानानै दिनैनि नैबे जे बेखेवनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय आङो आवगायबाय आरो बे समाव आङो गासैखौबो गसंनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर जय रंजालि बैसागुनि जय रंजालि बैसागुनि जय रंजालि बैसागुनि दा बे समाव आङो गासैबो मोसागिरि हान्जाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय गासैबो मोसागिरि हान्जाफोरखौ दान्दिसे जोङो